थैगोन खालि आं थैगोन खालि बुहुमा रंजागोन मिथिंगाया सोमखोर गाब गागोन मानोना आंनि गाराङाव दानिया लाइफाङा थाजिम जालिया आंनि सायख्लुमाव सायख्लुमनि महर गैलिया आं थैगोन खालि एम्फौफोरा मोसागोन मोस्रोमफोरा मास रेडि खालामगोन मानोना आंनि आगानफोरा बिसोरनि लांगोनायाव गोग्लैनाय नंलिया सोरांब्लानो थेन्थुवानाय सोदोबफोराव खायसो मोननाय नंलिया समजों रिफिनाय सुखुनि आबुं मोनसे थासारि आं थैगोन खालि दुखु दामोन नोंबो बै सानखालिनिफ्राय आं नोंनि खामायनायनि बेसेनबां खरसागिरि जानाय नंलिया आं दा बिखानि बिसोजों आबुं मोनसे मुसुखा बुजिमोन हायै गोरबोनि गाराय उन दाहानि फुंखा आंनि गोथांथियाव देबो नांनाय मोन्दांथि रिंगाबहोनि आंखुनि आंगायारि आं थैगोन खालि नों बबेयाव थागोन आं मिथिनाय नङा जानांगौ आं नोंखौ नुनाय नङा मोननाय नङा नोंनि बिलिरथि खोनानायबो नङा जानांगौ नोंनि राव आरो नोंनि सोदोब मोननाय नङा जानांगौ अमृताप्रीतम बादि इमरसनि आखायाव जोबथिहांबोनो मोननाय नङा जानांगौ अमृताप्रीतम बादि इमरसनि आखायाव जोबथिहांबोनो आं थैगोन खालि बुहुम रंजागोन मिथिंगाया बरायगोन गोदान गोगो सासे इयुन जोलै आलासि सोरांनि आबुरा बयखौबो मोदान होगोन सुखुनि आबुं थासारिजों अब मैं इंग्लिश में सुनाना चाहता हूँ कविता का चिरा नाम है ऑन द डे ऑफ माई डेथ ट्रांसलेट बाय प्रोफेसर अनिल बरम On the day of my death, the world will rejoice. Nature will put on green grass because plants no longer breathe green, listening to my voice. On the day of my death, the insects will dance, ants will gather in a mass rally because my step will no longer fall on their doorsteps. Words trembling at dawn will no longer to trouble a state of happiness in time's journey. On the day I die, do not be sad for me, you too, from that day on. I will no longer eat from your fat income. Now I am a dog living with flame of the bosom. Soul of the unfathomable heart, a well of repentance. I might leave you rest feelings directionless of time's murder. I know not where you would be on the day I die. Maybe I will not see you. I will not get the last touch of your hands. Maybe I will not hear sounds and words from you. You light Amrita-Pritam and breathe the last breath lying on Imras's palm. On that day I die. The world will rejoice and nature will usher in a new phase of the new breath, sparkling with happiness. अब मैं हिंदी में कविता सुनाना चाहता हूँ। कविता का सिरा नाम है एक स्त्री की कविता। अनुवाद क्या है विचित्रा रामसियारी। एक मामूली स्त्री के पास ना कोई अपना ना कोई पराया, कुछ भी नहीं रहता क्योंकि सूरज उगने पर ही उनका फांसी पर लगता जाता है। हर पल हर वक्त स्त्री का जन्म हो तो शायद यही हकीकत है। एक टूटी हुई स्त्री के पास दुख दर्द या फिर गुस्सा नाराज की भी कुछ कीमत नहीं रहती क्योंकि
जान के अलावा किसी को देने के लिए भी कुछ नहीं रहता। एक मामूली स्त्री के पास उनके घर के दहलीज पर जलते हुए दिए को रोशनी कोई काम की नहीं होती, क्योंकि नीला आकाश जब काले बादल के साथ खेलते हैं। देखो मुझे गौर से देखो, और भी बहुत कुछ बदलने की जरूरत है मेरे चेहरे के रूप, और बना दे मुझे भी तू जैसा। एक टूटी हुई स्त्री के पास आंसू की कोई कीमत नहीं है, क्योंकि आंसू नदी की तरह बहती रहती है। शायद इसलिए मैं जिंदा रहती हूँ हर रोज। और एक अकाल से डूबती हुई स्त्री के पास उनकी प्यार, उनकी भूमिका का भी कोई कम नहीं है, क्योंकि हमेशा उन्हें रहना पड़ता है वक्त का गुलाम। हर पल हर वक्त स्त्री वही के वही, और जीने के अधिकार को लेकर उन्हें होना पड़ता है गुलाम। और सारा तरफ जिंदगी की राह कांटों से भर जाती है। देखो मुझे गौर से देखो, मेरे सिवा और किसी नसीब में आया जिंदगी के ये पल। जब क्या आगे से बड़ा खन्थाइ फरायनो सानबावदों। खन्थाइनि मुङा दाखोर। समानथायनि सोरगिदिं बिलाइफोरनि दाखोर हाद्रिनि, हाथरनि, जाबोरनि, सिबनानै दोननाय सिथ्ला, खामसालि, लांगोना, नायथावै थासारि। मोनसे सिमनानि आन्दोआव गलायमोन्देर दाउफोरनि गां, एम्फौफोरनि सख्ला, जुनारफोरनि खोमोन आरो फोथैजानाय मिफोरनि बिगुर बेगें। सैथोथिजों होसिख्रावनाय, मोन्थाइजों रोनावनाय सोदोबफोरा गोमजोर। साखोन नमायाव मोगथांजों साजायनानै दोननाय दैहु सिमांफोरजों खालाय जाहां। गारबाय दिन्दांफोरा रैखाथिनि दामजु दामदों, बाबथाबदों माइनाव। रैखा खालाम, आंखौ खालाय दाखालाम। हाद्रि आगानजों दाहाब, आं दं थानसालियाव। आथालाव थानाय आइजें होस्रिद रावदों, आंखौ दाबोख्लाय। गुनफोरा अरनानै गुन्दै खालामगोन। गांगमा नांनाय आदा गोसोमा सोमखे गारांजों बुंदों, आंखौ दाबोथ्रोद दाखालाय फैसिर। सोदोबजों गोमसारनाय साल गान्दै, खख्लेंख आर'नाइ आगर दखनानि मेला। आंनि गोरबो सिंनिफ्राय ओंखारनाय मेथाइनि मिलौहाब गारां दागोमाहो। उदाङै गेलेनाय खुदियाफोरनि आमोल दिमोल, आसिनि बिसिनि गुल्लाम खिखर आरो दि बेसेबां। बांसियानि सिफुंनि देंखोआव गोमसारनाय दानसोरां मोनाबिलि। गोरोबलाङो खना खनला गामिनि लांगोना, बिस गोनां आबहावा। दाजाथों उखुन्दैनि मेला, दाखो बुंथों हाथफ्ला, बुखारलांथों हाद्रि हाला सानजानि बारा। दिनै थासारिया रंजादों, सोरांनि आलारिजों मोदानदों। बांरावारि सोदोबनि गहेना गानफब जोमफब समायसारदों खन्थाइनि गेबाना। जौसाङाव दा सोदोबनि होलाय लालाय, राव हारिमु सोदोमस्रिनि बिजिरलायनाय। गोरबोआव थाखोमानाय सानस्रिफोरनि दोबैनाय, खन्थाइ मोदोमनाय खन्थाइनि मेला। नों दाफैसै दाखालामसै दाखोर लांगोना, सिबनानै दोननाय सिथ्ला। दाखालामसै हाद्रि साजायनानै दोननाय जौसां। दिनै सोदोबफोरा रंजादों। साखोला सानजा सोनाबनि रावफोरा मोनसे जौसाङाव गोमसारदों। नों बि आरो बयनावबो गोजोन आरो अनज्लायनायनि खन्थाइ। गोजोन्थों।